बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबादि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो आंथ' मोजाङै मिथिया मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलाय माबा सुरक्षा मन्त्रिनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार आं बेखौबो मोजाङै मिथिया आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लेट लेंगुवेज माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारिं खालामबा बे रोखोमनिसिम जों मानसिखौ नुनो मोनो आरो 3 नम्बर खोथा जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा 8 शिड्यूलाव हाबबाय थिगैनो दङ खिन्थु बाथ्राया जाहैबाय जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नम्बर 2 मथे बा आर्टिकेल नम्बर 244A मथे मानो फुल फ्लेज स्टेटखौ लाबोनो हायाखै मानो नोङो दिनैनि दिनाव बिटिआर बिटिसि बिएससि बियो एखे स्टेटास काउन्सिल तारमाने जों मारासो होगासिनो दं माइ मारा जेरखम मोसौआ मारा होयो 6 माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ जोङो बिरालाय आर्टिकेल मथे जोङो आलादा रायजो मोननांसिगौ दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो टेरिटरि जादों कयेकथा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट जोंनाथ' बिदि दावखोआखै दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया बे मोनसे जाथि कमिटि बिसेसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारताव दानि गोदान भारताव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया जों बेखौसो होनदों जों होनदों बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो नमेनक्लेचारा बिनि अर्थआ मा जायो बिनि मा होनो मिनिङा मा जायो बिनि ओंथिया मा जायो जोङो दावराव देखेब बिथांखौ बेखौसो होनदों मोनसे माने हठात 2020 नि उनावहाय जे कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाखांनायनि उनाव पाब्लिकफ्रा आन्दायदों जे जोंना रायजोआ गैला नंगौ गैमारा फाइनाल जाखांनायनि उनाव जोंथ' मिथिगौ बे जिनिसा जाला ओंखायनो जोङो दा प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनो रायजोआ जेरैखायबो नांगौ रायजो राजाफ्रा बुजिनांगौ जे बे फुराना लामा बड'लेण्ड होननाय सोदोबजों जों आलादा रायजोखौ मालाबाबो मोना आरो जुदि रायजोआ मोनथारनांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्ड नांगौ लेगेसि नांगौ जायनि जुनै जोङो बे जिनिसखौ फोजाखांदों आरो बे दुवार ओनसोल एलेकाया हिस्ट्रि बेकग्राउन्डआव क्लियार बे एभिडेन्सफोर दं ट्रिटिफोर दङ सेन्सुला एग्रिमेन्टनिफ्राय लानानै 1949 सिम भारतआ बेखौ रिभाइज खालामबोबाय थादों एग्रिमेन्टखौ पलिसिया जेबो गैया सिम्पल जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो मा रायजो जागोन दुवार ओनसोल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18टा दुवार्स दं जोंनि साहा बा बे बेफोर एलेकाखौ लानानै बे एलेकाया हिस्ट्रि बेकग्राउन्डजों जोंनि एलेका जे जोंनि जे लेन्ड दङ बे एलेकाखौ दुवार ओनसोल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ नाथाय दा बेखौनो होनगासिनो दङ जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोना पियरलि पलिटिकेलि मटिभेटेड बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबां मानसिफोर दं जों नामफोरखौ बुंनो सानला आरो बिथांमोना मिन्थियो हसे UPPL बा एबसुनि थोङैब्ला होनो कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाबाय बेखौहाय नोंसोरो फानना फैबाय बे जोबथा एकर्ड गावसिनियाव मानो प्रजेक्ट जायाखै होमब्लाथ' पलिटिक्सखौनो ओरैनो नुहुरो बिसिनिब्ला जोबो नोंसिनिबा खुला मा भाषा जाखो बे खिन्थु कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसना जों होनो बे जोबथा माने जोबथा बे लामाजों नोंथांमोना आरो बर' जाथिखौ दैदेननो हाया जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया आरो जोङो आरो बे रोखोम जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा बयखौबो सालिजारि खालामना नायनो जोङो जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय गोरों गोरासै गावनि बिबेक बिबेचनाजों बयबो सिन्था खालामनो हायो बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BSc BTCआव हाबखाबाय जोंहा रायजो मोननाया खाथां बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै नाना रखम खोथा आरोखि दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलायजानो नाङा जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेकानि जेसेबां सिनायथि
बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकला दखलानो नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो दा बे ग्राउन्डआव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा आबर अकला दखलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा गोमायाखै दाबो दं बा नोङो हमनानै लादो आसामनि सिङावनो बिटिसि बिटिआर बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा निस्सय गोमायाखै ओरै फारसे थांदो नोंथांमोना झारखन्ड सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो दा बेफोरबायदि आरोखि दिनै झारखन्ड जादों बले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा हेखाना बांखाना गैला नामा दंजोबो बा दिल्ली जाबाय बलेथे मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमाया आरो जों मोनसे खोथाखौ क्लियार होननो सानबावदों जे दुवारान्चल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ बे दुवारान्चल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ जायोब्लाबो जोंनि बिटिसि बिटिआरआ माब्लाबाबो खहा जाया बा जोंनि आइडेन्टिटिया गोमोरा जेरेखम नोंथांमोना मिथिगौ मेघालयनि सिङाव जे खासि हिल्स जयन्तिया हिल्स बेफोरो 6 सिडुल एरिया बा नोङो अट'नमासफोर दङ दिनैनि दिनाव मेघालय जादों बलेथे माबनि खासियाफोरनि नोङो माबाफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गार'फोरनि गोमायाखै दा बेफोरबादि खोथा आरोखि ओंखायनो नंखाय बेबादि गोदाव सोराव खोथा होननानै पाब्लिकखौ गन्दगल माने गुलुं गुजुं खालामनो नाङा जे जोङो रायजो मोननो थांगासिनो दङ रायजो मोनखांब्लाबो जोंनि सिनायथिया अराय थागोन आरो लोगोसे बे जे नोङो बिथांमोननि जे बड'लेण्ड कनसेप्ट बिजोंहाय जुदि रायजोआ मोनोमोनबा बे बिटिसि बिटिआरआ जोंनि नुनायाव थाया मानोना बे डिजल्भ जागोन मानोना मोनसे जाथि कमिउनिटि हारिनि मुङै जुदि मोनोमोनब्ला होनदों आरो मोनोब्ला बे अट'मेटिकलि डिजल्भ जागौमोन होमब्ला जोंनि जे रैखा कबचफोर दंमोन ट्राइबेलफोर माहारिफोरबो जे रैखा कबच बे 6 सिडुलफ्राव दंमोन बिसोर गासिबो माने धुलिसात जाजोबगोन डिजल्भ जागोन बेयो माने रद जाजोबगोन गासिबो दा जोंनि दुवारान्चल कनसेप्टआ जाहैबाय रायजो मोनोब्लाबो जेरेखम मेघालयनि आन्दारावहाय नोङो 6 सिडुलफोर दं नोङो मिज'रामनि आन्दाराव 6 सिडुलफोर दङ लुसाइ मार नोङो लाइ बेफोरो एजिटिस थागोन होमब्ला जोंहा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दं मोननै प्रसासन मोनसेया जाहैबाय बिटिसि बिटिआरनि मोनसेया जाहैबाय नोङो दुवारान्चल एलेखानि बा दुवारान्चल प्रदेशनि डाबल एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा बेनिफिट दङ डाबल सोर नोंसोरो प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो सालायबाय था जोंहा बुंनाबो जेबो आपत्ति गैया आरो मोनसेया मोनबावगोन मा गासै दुवारान्चलखौ लानानै नोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि उनाव बिथाङा होनदों जे मा होनो बर' जे नोंसोरो सिनायथिखौ बेकग्राउन्डआवबो फोजोबगोन जों होनदों जोंनि अरिजिनालिटि जोंनि सिनायथिया जोङो काछारिखौ माने होनो मेस बर' मेसे बर' कछारि जोंनि अरिजिनाल आइडेन्टिटिया बिसोर जोंहा बर' होननानै सिनायथि लानो जोंहा लाजिनांगौ जेबो खोथा गैया जोंहा प्राउडसो जायो जे जों बर' दा बिथांमोना बुंदों बड' जों दाखालिबो होनखांबाय बड'नि खुनु अरिजिन जेबो गैया जोङो आसलथे जोङो बर'सो आरो जों ओरैहाय नोंथांमोना मिथिगोन ओरैनिखौ नों काछारि आरो सोनाब फारसेथिं जे मेस नोङो नेपाल हाजोनि मानसिफोरखौ मेचे होनो बा बेंगलावबो गोबांथार बेबादि दङ बा टट'जात माने टट'पारानो मेसपारानो बेबादिसो जोंनि सिनायथिया ओंखायनो नों जारिमिनखौ बिसोरसो बारस'दों जों बारस'वाखै दा जों जारिमिनखौसो बोखांदों ओंखायनो जोंनि सिनायथियाबो गोमाया बे नंखाय गलाय खुस्लायनाय बाथ्रा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जेन' बिथांनि बे गोदाव सोराव होनलाबायनाय बाथ्रायाव जोङो बल जानो नाङा